Hi guys, this is me Ramen, you're watching Technical Bodo. Hello लोगोफोर, आंनि मुङा रमेन, नोंथाङा नायगासिनो दङ टेकनिकेल बड'। गंसे मबाइलावनो 2D professional channel आइकनखौ माबोरै बानायनाय जायो बे भिडिअनि नैथि बाहागो पार्ट 2 आं नोंथांखौ बरायबाय। बे भिडिअ आं नोंथांनो दिन्थिनानै होदों जों गंसे मबाइलावनो चेनेल आइकनजों माबोरै बानायनाय जायो। नाथाय लोगोफोर, नोंथाङा जुदि बे भिडिअनि पार्ट 1 खौ नोंथाङा जुदि दासिमबो नायाखै अब्ला गिबियावनो पार्ट 1 भिडिअखौ नायनानै लाहैग्रो। जागायनायनि आगोल आगोल आं नोंथांनो फोरमायनो नागिरो, आंनि बे चेनेलखौ दासिमबो नोंथाङा साबस्क्राइब खालामाखैब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथाङा आंखौ थुलुंगा होनो हायो। आरो लोगोसे आंनि भिडिअखौ नोंथाङा गाहाम मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। तो फैदो जों लोगोफोर जागायदोनि दिनैनि भिडिअखौ। Let's get started. अब्ला बिदि जाबाय। दानिया जोङो मा खालामगोन, बेवहाय खायसे जों स्टाइल खालामनो थाखाय बेयाव गुफुर हांखो बोनानै होगोन। बेखौ बोनो थाखाय जोङो मा खालामगोन, नैबेयाव जोङो थांगोन, थांनानै बेवहाय गुफुरानो दंखायो, जों गुफुरखौ सिलेक्ट खालामनानै लाजायो। थ' बेवहाय जों गुफुरखौ सिलेक्ट खालामखानाय दङ बा खालामनाय गैयाबा बेयाव नोंथाङा खालामना लाब्लानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया जों बहा थांगोन, नैबे अपसनाव थांगोन जोङो। थ' आं बे अपसनाव थांबाय, थाङोब्ला बेबायदि अपसन नुजाबाय। दानिया नोंथाङा मा खालामगोन, एबार खनसे जों एबार नैबे स्कुवेरखौ लाया, जोङो एबार जोङो नैबे लाइन अपसनखौ लागोन। बेनि थाखाय जों बेवहाय जोङो थुनानै होबाय। दानिया नोंथाङा मोनसे खोथाखौ नोजोर लाखि, सिङावहाय बे लाइननि साइजआ बेसेबां दङ, 20 पिक्सेल दङ। थ' बेखौ नोंथाङा एसे खमायना लागोन। थ' खमायनो थाखाय नोंथाङा बेवहाय थुनानै बेबायदि बोना होबानो जाबाय। नोंथाङा 5 पिक्सेलसो लागोन, अब्ला 5 पिक्सेल जाबाय। दानिया जोङो नैबे अके अपसनाव थुनानै होगोन। दानिया जों मा खालामगोन, बेवहाय मोनसे लाइन ड्र खालामगोन। अब्ला जों बेखौ आखाइजों बोनानै होगोन। अब्ला जोङो मोनसे बेबायदिनो लाइन ड्र बोबाय। दानिया नोंथाङा नैबेयावबो मोनसे लाइन ड्र बोनो हायो, नोंथांनि गोसो, नोंथाङा बोनोबो हायो, बोआबो जानो हायो। आरो गुबुन मोनसे बेलेग रोखोमनि स्टाइल बानायनो थाखाय नोंथाङा गुबुन लाइन ड्र बोनो हायो, बे नोंथांनि गोसो। अब्ला आं बेवहाय मोनसे लाइन ड्र बोबोगोन। थ' जों बेबायदि बोनानै होबाय। बेनि उनाव जों मा खालामगोन, जों बेवहाय खायसे स्टाइल होबावगोन। स्टाइल होनो थाखाय जों मा खालामगोन, नैबेयावहाय जोङो थुनानै होगोन। थ' कालार अपसनाव जों थुनानै होबाय। बेवहाय जों मोनसे कालार लागोन, बे जाबाय येल'। अके अपसनाव थुबाय। दानिया जोङो नैबे अपसनाव थांगोन जोङो। थ' बे अपसनाव जों थुनानै होबाय। दानिया एगेन जों मा खालामगोन, नैबे स्कुवेर अपसनखौ जोङो सायख'बोगोन। बेनि उनाव सिंनि नैबे फिल अपसनाव थुनानै होगोन। बेनि उनाव नैबे अके अपसनाव जोङो थुनानै होगोन। थ' बेनि उनाव नोंथाङा मोनसे खामानि मावबावनांगोन, बे खामानि जाबाय नैबेयाव थांगोन जोङो। थ' बेयाव थांबाय, थांनानै नोंथाङा मा खालामगोन, मोनसे एम्पटि लेयार सायख'नो नांगोन। अब्ला नोंथाङा एम्पटि लेयार बेयाव होनो थाखाय बेवहाय प्लास सिम्बलाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे एम्पटि लेयाराव थुनानै होगोन। अब्ला थुनाय लोगो लोगोनो बेवहाय एम्पटि लेयार सोमजिबाय। बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, नैबे नर्मेल अपसन दङ, नैबे अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय गोबां अपसनफोरनि मादाव नैबे स्क्रिन होनाय अपसनाव थुनानै होगोन। अब्ला नोंथाङा बेबायदि थुनानै होबाय। बेनि उनाव नैबे सिङाव एगेन थुफिनबाय। थुना दानिया जोङो नैबे कालारखौ बेवहाय ड्र खालामगोन। आं ड्र खालामनो नाजागोन। आं बेबायदि आखाइजों ड्र खालामनानै होबाय। अब्ला नोंथाङा नुनो मोनदों बेबायदि ड्र खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव थुथाबनानै बेखौ जोङो अलपमान टिउस्ला खालामनानै लागोन। बेबायदि जों खेंस्ला खालामनानै लाबाय। दानिया जों बेखौ बेबायदि खालामनो नाजागोन। जों बेखौ मा खालामबाय, नैबे जों दाननाय हांखो नैबे बेनि सिदायै जों बेखौ बेबायदि दोननो नाजाबाय। दानिया जों मा खालामगोन, नैबेयाव थुनानै होब्लानो बेयो बेबायदिहाय जाबाय। दानिया जों मोनसे खामानि मावगोन, नैबे पार्टखौ जोङो डिलिट खालामनानै लागोन। थ' डिलिट खालामनो थाखाय नोंथाङा गिबियावनो नैबे कालार अपसनाव थांबावगोन। थांनायनि उनाव नोंथाङा नैबेयाव गुफुर कालारखौ सिलेक्ट खालामगोन। गुफुर कालारखौ सिलेक्ट खालामबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा मा खालामगोन, नैबे ड्र अपसनाव थांगोन, बेवहाय थुना होबावगोन नोंथाङा। बेबायदि अपसन ओंखारबाय। दानिया नोंथाङा मा खालामगोन, नैबेयाव सेट होननाय अपसनाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, नोंथांनि चेनेल आइकनखौ अलपमान जुम इन खालामनानै ला। बेनि उनाव जों मा खालामगोन, आखाइजों नैबेखिनि पार्टखौ जोङो इरेज खालामनानै होगोन। अब्ला आं इरेज खालामबाय बेबायदिहाय। अब्ला जों बेबायदिहाय इरेज खालामनानै होबाय। दानिया जों बेखौ जुम आउट खालामफिनगोन। दानिया नेक्स्ट खामानिया जाहैबाय जों मा खालामगोन, नैबेयाव थांफिनगोन जोङो। बेबायदि थांफिनबाय। थांनानै जों मा खालामगोन, बेवहाय बे मोननै लेयारखौ जों मार्ज खालामनानै लागोन। थ' मार्ज खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन, नैबे मोनथाम फोथायाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे मार्ज अपसनाव थुनानै होगोन। थ' थुनाय लोगो लोगोनो नुनो मोनबाय नोंथाङा बे मोननै लेयारबो मोनसे जालांबाय। दानिया एगेन जों मा खालामगोन, जों गुबुन मोनसे एम्पटि लेयार सायख'गोन। बेनि थाखाय नैबे प्लास सिम्बलाव नोंथाङा थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे एम्पटि लेयाराव थुनानै होगोन। होमब्ला जोंना बेबायदि मोनसे गोदान लेयार सोमजिबाय। दानिया जों सिङाव नैबेयाव थुनानै होफिनगोन। दानिया जों मा खालामगोन, नैबेयाव मोनसे जोङो सोदोब लिरनो नाजागोन। सोदोब लिरनो थाखाय जों गिबियावनो मा खालामग्रोगोन, नैबे कालार अपसनखौ जोङो ब्लेक खालामना लानो थाखाय बेयाव थुबाय। अब्ला नैबे ब्लेक कालारखौ जों चुज खालामबाय। बेनि उनाव जों नैबे अके सिम्बलाव थुनानै होबाय। दानिया एगेन जों बहा थांगोन, नैबे टेक्स्ट अपसनाव जों थुनानै होबावगोन। थ' दहायनो जोंनि माइ फन बेखौ जों सिलेक्ट खालामखानानै दोनदों। थ' बेबायदि जोङो सिलेक्ट खालामनानै लाबाय। दानिया दहायनि बि हांखोखौ जोङो डिलिट खालामनानै लाबाय। जों बेवहाय जोंनि चेनेलनि मुंखौ लिरगोन। आंनि चेनेलनि मुङा जाबाय टेकनिकेल बड'। अब्ला जों गिबियावनो टेकनिकेल होनना लिरग्रोगोन। अब्ला बेबायदि आं टेकनिकेल लिरबाय। दानिया नोंथाङा बेनि साइजखौ अलपमान फिसा खालामनानै हो। अब्ला आं बेबायदि फिसा खालामनानै होबाय। अलमस्ट नोंथाङा बेबायदि गेजेराव दोनजायो। दानि उनाव नोंथाङा मा खालामगोन, नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। बेबायदि थुनानै होबाय। दानिया जोङो दानिबोसो लिरनाय टेकनिकेलखौ बेवहाय जों ड्र खालामनानै होगोन। बेबायदि ड्र खालामबाय, नाथाय बेवहाय एला ओंखारासै। थ' बेखौ जोङो एगेन नैबे बेक सिम्बलाव थुनानै जों बेखौ बेक खालामनो हायो। गोसोआव लाखि, नोंथांनि जुदि आखिनाया मोजां जायाब्ला अब्ला नोंथाङा नैबे बेक सिम्बलाव थांनानै बेक खालामना लाफिननो हायो। अब्ला जों बेवहाय मोजाङै बेखौ ड्र खालामनो नाजागोन। अब्ला नुनो मोनदों जोंनिया बेबायदि ड्र जाबाय। दानिया जों बहा थांगोन, नैबे सिंनि अपसनाव थांगोन। बेबायदि थुखांनायनि उनाव नोंथाङा नैबे मोनथाम फोथायाव थुनानै होलायगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे ट्रेन्सफार होननाय अपसनाव थुनानै लागोन। थ' बेनि उनाव जों मा खालामगोन, नैबे टेकनिकेल सोदोबखौ अलपमान बोफ्लावनानै बेखौ जों साजायनो नाजागोन। अब्ला आं बेबायदि बोफ्लावबाय। थ' जों बेबायदिहाय होबाय। दानिया जों मा खालामगोन, नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। थ' जों बेबायदि थुनानै होबाय। बेनि उनाव जों नैबे मोनथाम फोथायाव थुनानै लागोन। बेनि उनाव जों बेखौ मार्ज खालामनानै लागोन। अब्ला जों बेवहाय मार्जआव थुनानै होबाय। अब्ला बे मा जालांबाय, मोननैबो मोनसे लेयारावनो थांबाय। दानिया एगेन जों नैबेयाव थुबावगोन। दानिया जों मा खालामगोन, नैबेयाव मोनसे रिबन बोगोन। थ' रिबन बोनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन, गिबियावनो कालार सायख'ग्रोगोन। नैबे कालार अपसनाव नोंथाङा थांगोन। थ' कालार अपसनाव थांना नोंथाङा बेवहाय गोमो कालार लागोन, येल' कालार। थ' येल' कालाराव नोंथाङा थुनानै होबाय। बेनि उनाव नोंथाङा अके सिम्बलाव थुबाय। दानिया एगेन नोंथाङा नैबे सिम्बलाव थांनायनि उनाव नोंथाङा बेवहाय स्कुवेरखौ सिलेक्ट खालाम जेब्लाबो। बेनि उनाव नैबे फिल अपसनाव थुनानै हो। बेनि उनाव नोंथाङा नैबे अके अपसनाव थुनानै बेवहाय गासैबो दोनखाजोबो, बेखायनो अकेयाव थुबानो जागोन। दानिया जों नैबे सिङाव मोनसे रिबन बोगोन। जों रिबन बोनो थाखाय नोंथाङा गिबियावनो नैबेयाव थांग्रोनो नांगोन। थ' बेयाव थांबाय जोङो। थांनायनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, बेवहाय मोनसे एम्पटि लेयार सायख'नो नांगोन। थ' बेनि थाखाय नोंथाङा नैबे प्लास सिम्बलाव थुनानै होगोन। बेनि उनाव नैबे एम्पटि लेयाराव थुनानै होगोन। थ' बेवहाय जों एम्पटि लेयार बेबायदि क्रियेट खालामबाय। बेनि उनाव एगेन नैबेयाव थुनानै लाफिन। दानिया नोंथाङा नैबेयाव रिबनखौ बोनो थाखाय रिबननि कालारखौ होनांगोन। नोंथाङा बेयाव जायखिजाया मोनसे कालार चुज खालामनांगोन। हमनानै लाबाय आं बेवहाय येल'खौ सायख'बाय। बेनि उनाव नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। थ' बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव थुनानै होगोन। अब्ला बेवहाय मा दङ, जोंनिया स्कुवेर शेपा दंखायो। अब्ला जेरै दङ ओरैनो थानो होखागोन जोङो। बा फिल अपसना नोंथांनिया सिलेक्ट जानो नांगौ, जेरै दङ ओरैनो थानो। अब्ला बेवहाय अके सिम्बलाव आं थुनानै होबाय। बेनि उनाव आं बेवहाय मोनसे ड्र खालामनो नाजागोन। थ' बेबायदि आं ड्र खालामनानै होबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे साइडआव थुनानै होगोन। दानिया जों मा खालामगोन, नैबेखौ नमान दानस्लिंना लागोन। थ' दानस्लिंनो थाखाय जोङो नैबे रेजर टुलखौ बाहायगोन। नोंथाङा गिबियावनो नैबे कालारखौ चुज खालामना लाग्रोगोन। कालारा जेब्लाबो व्हाइट जानो नांगोन। अब्ला व्हाइटखौ आं सायख'बाय। बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे रेजर टुलखौ सिलेक्ट खालामगोन। थ' बेनि उनाव नोंथाङा नैबे सिम्बलाव थुनानै नायगोन। अब्ला बेवहाय स्कुवेर शेपानो दंखायो, बेयाव फिल अपसना सिलेक्ट दंखायो, जेरै दङ ओरैनो थानो होगोन। बेवहाय अके सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया जों नैबेखौ खख्लासेखौ दानस्लिंनो नाजागोन। अब्ला दानस्लिंनो थाखाय जोङो आखाइजों बेबायदि बोनानै होबाय। दानिया जोङो नैबेयाव थुनानै बेखौ दहायनि बादि जोङो बेबायदि थिउस्ला खालामनो नाजागोन जोङो। थ' अब्ला बेबायदि जाबाय। दानिया जों बेवहाय बाहेराव थुनानै होगोन। दानिया जों नेक्स्ट मा खालामगोन, नैबे अपसनाव जों थांगोन। थांनानै नोंथाङा नैबेयाव थुनानै लागोन। थुनानै लाबाय। लाखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, बेनि मोनसे कपि लागोन। नोंथाङा बुजि मोनदों जानांगौ, जोङो नैबे लेयारनि थामहिनबा नैबे रिबन थानाय लेयारखौ जों एगेन मोनसे कपि खालामना लागोन, बेनिनो मोनसे कपि जेराव। अब्ला बेवहाय कपि अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। अब्ला नुनो मोनदों नोंथाङा नैबे रिबन थानाय लेयारा मोननै जाबाय। अब्ला जों बेनिनो मोनसेखौ रिभार्ट खालामनानै होगोन। बेखौ खालामनो थाखाय नोंथाङा गिबियावनो नैबे मोनथाम फोथायाव थांगोन। थांनायनि उनाव नैबे ट्रेन्सफर्म होननाय अपसनाव थुनानै होगोन। थ' ट्रेन्सफर्म होननाय थुखांनानै नोंथाङा मा खालामगोन, नैबेखौ एजा बोनानै लाना फैगोन। थ' अब्ला नुनो मोनदों आं बेबायदि बोनानै लानानै फैबाय। दानिया नायदो नोंथाङा नैबे सिङाव खायसे अपसनफोर नुनो मोनदों, बेखौ जों फ्लिप खालामनाय होननानै बुङो। बेनि ओंथिया जों बेनि डिरेक्सनखौ सोलायनो हायो। अब्ला नोंथाङा नैबेयाव थुना हो बा जायखिजाया थुना नायबाय था, नैबेयो एजा थांनांगोन आरो नैबेयो बेथिंजाय फैनो नांगोन। अब्ला जों बेनि थाखाय बेयाव थुनानै होबाय। अब्ला नुनो मोनदों बेयो फ्लिप जालांबाय। अब्ला दानिया बेखौ जों बोनानै बेयाव लासै लानानै फैगोन। जों। थ' बेबायदि लानानै फैबाय। दानिया जों बेखौ अलपमान थ' आं बिदिहाय आंनि पजिसनखौ बेबायदि खालामनानै होबाय। बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। थ' बेनि उनाव जों मा खालामगोन, बे मोनथामबो लेयारखौ जोङो मार्ज खालामनानै लागोन। थ' मार्ज खालामनो थाखाय नोंथाङा नैबेयाव थांलायबाय, बेयाव थांनानै नोंथाङा एगेन मार्ज खालामनानै होगोन। एगेन नोंथाङा बेयाव थुलायनांगोन। बेनि उनाव बे मोननै लेयारखौ जों मार्ज खालामगोन, अब्ला मार्ज अपसनाव थुनानै होबाय, अब्ला मोनथामबो बेयो मार्ज जालांबाय। दानिया नोंथाङा नैबे अपसनाव थुलायना होगोन। दानिया जोङो नैबेयाव मोनसे सोदोब लिरगोन। सोदोब लिरनो थाखाय सोदोबनि कालारखौ गिबियावनो चुज खालामना लाग्रोनो थाखाय बेवहाय थुनानै होबाय। बेवहाय जोङो ब्लेक कालार होगोन। थ' ब्लेक कालार होबाय आङो। थ' बेनि उनाव अके सिम्बलाव थुनानै होबाय। बेनि उनाव जों मा खालामगोन, नैबे टेक्स्ट अपसनाव थांबावगोन। थांनानै जों दहायनि बादि लिरगोन। जों बेवहाय आं बड' लिरगोन। अब्ला बेबायदि बड' लिरनानै होबाय, अके सिम्बलाव थुबाय। दानिया नोंथाङा बेखौ ड्र खालामनो हागोन। नाथाय नोंथाङा बेवहाय ड्र खालामनायनि आगोल आगोल नोंथाङा नैबे बेवहाय थांग्रोनो नांगोन। थांनानै बेवहाय नोंथाङा मोनसे एम्पटि लेयार सायख'गोन। थ' बेनि थाखाय नोंथाङा प्लास सिम्बलाव थुनानै होगोन। बेनि उनाव एम्पटि लेयाराव थुनानै होगोन। अब्ला नुनो मोनदों नोंथांनिया बेबायदिहाय एम्पटि लेयार सोमजिबाय। बेनि उनाव जोङो सिङाव थांबावगोन। थांनायनि उनाव जों नैबे एबार टेक्स्ट अपसनाव जोङो थांगोन। थ' बेबायदि थांबाय जोङो। थांनानै बेवहाय जों मा लिरगोन, बड' बानन लिरगोन। थ' बेबायदिहाय जोङो मा लिरगोन, जों बेवहाय बड' बानन लिरगोन। लिरनायनि उनाव जों मा खालामगोन, नैबेयाव अके सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया जों बेवहाय ड्र खालामनानै होगोन। थ' बेबायदि ड्र खालामबाय। दानिया जोङो एगेन नैबेयाव थांबावबाय। जोङो थांखांनायनि उनाव जों मा खालामगोन, बेवहाय नैबे मोनथाम अपसनाव जों थुनानै होगोन। थुनायनि उनाव बेवहाय थानाय अपसनफोरनि मादाव ट्रेन्सफर्माव थुनानै होगोन। बेनि उनाव जों नैबे बड' बाननखौ जोङो नैबे सिंनि रिबनाव बेखौ बेबायदि लांनो नाजागोन। थ' बेबायदि फिसा खालामनानै होगोन आङो। थ' अलमस्ट जाबाय जोंनिया। बेनि उनाव जों मा खालामगोन, नैबे सानि अके सिम्बलाव थुनानै होगोन। बेनि उनाव जों मा खालामगोन, बेवहाय थुनानै जों मार्ज खालामनानै लागोन। थ' मार्ज अपसनाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे सिंनि सिम्बलाव थुनानै होगोन। अलमस्ट जोंनि चेनेल आइकना रेडि जाबाय। दानिया जों बेखौ एक्सपर्ट खालामनो थाखाय नैबे सिम्बलाव थुनानै होगोन। थ' बेबायदि थुनानै होबाय। अब्ला नोंथाङा नैबे 7 शेयार अपसन ओंखारदों, बेवहाय थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे गेलारि अपसनाव थुनानै होगोन। अब्ला बे गेलारियाव सेभ जानानै थाहैबाय। दानिया जों बेखौ मा खालामगोन, काट खालामनानै होगोन। That means जों बेखौ गासैखौबो बेक खालामफिनगोन। थ' बेबायदि दाननानै होबाय। दानिया जोङो दानि बैसो बानायनाय चेनेलारखौ जोङो आपल'ड माबोरै खालामो आं बेखौ दिन्थिगोन नोंथांमोननो। थ' बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ खुलिनो नांगोन। अब्ला इउटुबाव आं थुनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबे आगदानि सा खनायाव थानाय चेनेल आइकन बेवहाय थुनानै होगोन। अब्ला बेबायदि अपसन ओंखारबाय। नोंथाङा नैबे माइ चेनेलाव थांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे सेटिं अपसन दङ, बेवहाय थुनानै होगोन। दानिया नोंथाङा मा खालामगोन, नैबे गेजेरनि सिम्बलाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे चुज फ्रम your photos बेवहाय थुनानै होगोन। बेनि उनाव जों दानि बैसो बानायनाय चेनेल आइकनखौ जोङो सायख'गोन। अब्ला जों नैबेखौ बानायदोंमोन, जों बेखौ थुनानै होगोन। बेबायदि थुनानै होबाय आं। बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, नोंथांनि चेनेल आइकनखौ फुसेबनानै बेबायदि लागोन। अब्ला बेबायदि फुसेबबाय आङो। फुसेबखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, नैबे सेभ होननाय अपसनाव थुनानै होगोन। थुनाय लोगो लोगोनो मा जागोन, नोंथांनि नैबे चेनेल आइकना बेवहाय आपल'ड जानो सुरु खालामगोन। अब्ला नुनो मोनबाय बेयो बेबायदिहाय आपल'ड जाबाय। अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनदों जानांगौ माबोरै जोङो जोंनि चेनेल आइकनखौ गंसे मबाइलावनो पिक्सार्टनि जोहै जोङो माबोरै बानायनो हायो। नोंथाङाबो मोजां मोजां चेनेल आइकन बानायनो हागोन। थ' नोंथाङा जुदि माबा मोनसे बुजिनो गोनां थालांदोंबा प्लिज कमेन्ट्स खालामनानै आंखौ खोन्था। आरो लोगोसे नोंथाङा आंनि भिडिअखौ गाहाम मोनदोंबा प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे बेखौ शेयार खालामनो दाबाव। नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ एनकारेज होनो हायो। बेनि थाखाय नोंथाङा गोजा सोदोबजों लिरना साबस्क्राइब सोदोबाव थुनानै होगोन। थ' thank you so माच। उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननाय मिजिंजों एसेयावनो फोजोबबाय। जय आफा बोराइ बाथौ।